लुनानै होनायानोथ' दरजा खिरखि बिदों नोंनावसो बिदों नामा? जोंनावसो बिदों ओमफ्राय जों फैसा हरजोब्बायबा जों माजों बायनो माजों लुबावनो जोंलाय दरजा खोरखिखौथ' गावसोरसो बायनानै होफैनांगौमोन। बेखौथ' गावसोरसो बायना होफैनांगौमोन गैया जेबो दा बेनि थाखायनो जोङो रागा जोंगासिनो दं आरोखि खस्थ' जोबनायावनो फुरा खालामना होनोसै होनबाय दा गैया ओमफ्राय बे लुयैयानो लुयै मैया दाख्लि थांबाय लुनो होननानै इसिमोर बायनांगौनो खिरखि बायनांगौनो जों गावसोर फैसा लांजोब्बायबा जों माजों बायबावनो। बेसेबां फैसा लांखो? हाब सिगांना 5,000 जाहैबाय ओरै माबाना उनना गेजेरना ओमफ्राय दा लास्टनि जोबनायल'सै आरो। सोर लांदों फैसाखौलाय? राजिब बसुमतारी चेयारमेन ना मेम्बार बेलाय? माबा मेम्बार बेनो लानानै थांदों ओमफ्राय दाथ' लुनायबो जायाखिसै मायाखिसै जोङो दुखु नांबाय आरोखि। थानायफ्राव माबायदि खस्थ' मोनो न'खरफ्रावलाय? हाब न'आथ' जोंना खस्थ'आनो लाजाखाया गालगाबसो दुखुसो मोनगौमोन नोंसोर नुबा ओमफ्राय दा बेखौनो थिनबाबो लुयैया ओमफ्राय नोंसोर इसिमोर बायदो नोंसोर माबा बाला अन्थाइ बायदोसो होनो। बेसे गोबाव जाखो बे नोंथांनि न'खौ लुफुंनाया? जोंनि न'आथ' बोसोरसेनो बारबाय ओमफ्राय दासिमबो जाया। न' सायावनो जोङो नुदों माबा मैथा आबाद मावनाय मुदुफुल थालायलायनाय मुला फोबावबाय आंहाथ' न' सायावनो। औ आरो फोरला खुमब्रा जाखांजोब्बाय आङो होनबा मा बुंबावनो आं दुखु मोनबाय बेखौ। सोङोबा मा होनो बिथांमोनालाय? सोङोबा र' लुगोन जागोन होनो ओमफ्रायथ' लुवा थिनो जोङो लुदो होननानै लुवा आरो बिसोरो। खननै जाबाय। दा लुनानै होनो थाखाय मा खावलायगोन? दा लुनानै होनायानोथ' दरजा खिरखि बिदों नोंनावसो बिदों नामा? जोंनावसो बिदों ओमफ्राय जों फैसा हरजोब्बायबा जों माजों बायनो माजों लुबावनो जोंलाय। दरजा खोरखिखौथ' गावसोरसो बायनानै होफैनांगौमोन। बेखौथ' गावसोरसो बायना होफैनांगौमोन गैया जेबो दा बेनि थाखायनो जोङो रागा जोंगासिनो दं आरोखि। दा मा खावलायगोन? दाथ' जों न'खौ नांगौमोन दा न'खौ लुफुंना होना होआ बेनो आरो। डिजिटेल बड' निउसनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय आरो बरायनाय बावहरनाय जाबाय। मदद आरो हेफाजाबनि नोजोरजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस वेब पर्टेल। सुखु दुखुनि समाव खैदां खैफोदनि समाव नोंथांमोननि राव जानानै ओंखारबोगोन डिजिटेल बड' निउस। खौरां दैथायहरनो आरो जोंजों थोंजोङै फोनांजाबनो थाखाय जानबुं दं 6901559919। उदां आरो सैथो खौरां फोसावनायनि थांखिजों नोंथांमोननि सेराव दं डिजिटेल बड' निउस।